आखाइनि ट्रिटमेन्ट लागासिनो आरो बेहाय आखाइया आंना सिलायनानै गोलैदोंमोन ओमफ्राय अपारेसन खालामदोंमोन आरो अपारेसन खालामनानैहाय आङो बे आखाइखौहाय मोजाङै बेफोरबायदि खालामनो हायाखै आरो ना ओमफ्राय दा बेयाव फैनानै आङो साननै सानथामनि गेजेरावनो बहुत मोजां मोनदों आरो आङो दायो लाफैनानै माने सानथामल' जादों ओमफ्राय फैनानैहाय बिराद मोजां मोनदों आङो ओमफ्राय बे सारनि चेम्बारखौ मानसिफ्रा बारा मिथिया आरो ओमफ्राय दा मानसिफ्रा सोंदों आरो आंखौहाय अबावहाय ट्रिटमेन्ट लागासिनो होननानै ओमफ्राय दा आङो बयखौबो खावलायहरनो सानो आरो नोंथांमोननि निउसनि गेजेरजों बे निउस चेनेलनि गेजेरजों जोंनि बे बेलगुरि सकआवहाय बे ओरैजाय मेडिकेलनि अपोजिट साइडआवनो सारनि चेम्बारा स' सारनि चेम्बाराव फैनानै नोंथांमोना जुदि आं बायदि सोरबाफोर भुगिनानै दङब्ला नोंथांमोना बेहाय ट्रिटमेन्ट लाफैनो हागोन आरो ना जायफोर माने आथिं बायनानै बा आखाइ बायनानै पाथि लगायोना बेफोरखौहाय एक्सारसाइस खालामनोहाय हागोन आरो ना बेहाय एक्सारसाइस खालामफैनो हागोन आंबो लानानै बिराद मोजां मोनदों आरो दा आंबो बिराद प्रुफ मोनदों बेहाय फैनानै आरो बेल' नङा गोबां जेनेबा दा जन्मगथा सोरबाफोर थाबायनो हायि नोरजिया जन्म जायोना बेफोरबायदियाबो आंनि मेगननि सिगाङावनो मोजां जालांगासिनो आरो बेवहाय फैनानै आं लोगो मोनदों बुहुद पेसेन्टखौनो आङो लोगो मोनदों आरो बेवहाय फैनानै आरो पेरालाइस जानाय थाबायनो हायि बेफोरबो थाबायनो हादों आरो ना आङो बेहाय बोसोरसे गाहाम पेरालाइस जानानै थाबायनो हायि बेखौबो थाबायनो हानाय नुदों आरो ना आङो बेहाय फैनानै आं बुहुद लोगो मोनदों बुहुद पेसेन्ट लोगो मोनदों आरो ना आङो बेनि थाखायनो आङो बे चेनेलनि गेजेरजों खावलायहरदों आरो ना जोंनि खाथि खालायाव बेफोरबायदि बेमार जानानै थानाय दङब्ला नोंथांमोना बेहाय ट्रिटमेन्ट खालामफैनो हागोन गोजानाव थांलायनांगौनि खुनु गोनांथि गैया आरो नालाय नमस्कार मोर नाम डक्टर धनजित दास फिजिओथेरापिस्ट मोर इयात फिजिओथेरापि चेम्बारखन आछे मुसलपुरत डक्टर रवि बर' सिविल हस्पिटेलर काखते बेलगुरि चौक এইখন নৱেম্বৰৰ 24 নৱেম্বৰ 2023 খোলা হৈছিলে ইয়াতে বহু ধৰণৰ চিকিৎসা কৰা হয় যেনেকুৱা পেৰালাইজ ষ্ট্ৰোক হৈ পেলাই হোৱা পেৰালাইজ হয়তো হেড ইঞ্জুৰি হ'লে যে পেৰালাইজ হয় এনেকুৱা পেৰালাইজ তাৰপিছত কঁকাল যিকোনো বিষ গাঁঠিৰ বিষ হওক মাস্কুলাৰ পেইন হওক জইণ্ট পেইন তাৰপিছত আপোনাৰ সৰু বাচ্চা যিবিলাক চিপি চাইল্ড বুলি কোৱা হয় যিবিলাক জন্মগত পেৰালাইজ হয় সিহঁতক ট্ৰিটমেণ্ট কৰা হয় আৰু সবটো বিষ আৰু পেৰালাইজ আৰু আছে বহুতখিনি কান্দিব পৰা এতিয়া ঠিকে আছে এতিয়া গোটেই মানুহে গম পাইছে আমি ৰিভিউ লৈছিলোঁ ৰিভিউ লোৱা মতে কৈছে যে যথেষ্টখিনি ভালে হৈছে বহুত পেচেণ্টে কৈছে যে তেখেতসকলৰ যথেষ্ট লাভান্বিত হৈছে গোটেইকেইদিনে খোলা থাকে যদি যোগাযোগ কৰিব লগা হয় মোৰ যোগাযোগ কণ্টেক্ট নম্বৰ আছে মই হয় 7637036572 আৰু এটা নম্বৰ আছে 9476893516 ৰাতিপুৱা 9 বজাৰ পৰা ইভিনিং 6টা বজালৈকে থাকে